इउपिपिएल बादि बै नांगालनि मानसि मानि मानसि जोथ्रोदनाय दरखास्त'खौ गारहरनाय बिसिनानै गारनाय जोंनाव बिदि गैया। जोंना मा बिटिसिआ डेभेलप जानांगौ, बयनिबो फिसाफ्रा रोंनांगौ, जोङो वेल इक्विप जानांगौ, बिटिसिआ सेल्फ सास्टेइन जानांगौ, बेसो जोंनि उद्देश्य। बयनिसिमबो साबायखर जासिबाय आरो निउस चेनेल बिथांमोननिसिमबो दिनै जों जे हाबाफारिखौ लाबाय थादों बे जाबाय जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिनो मोनसे मिशनमोन। बड'फाया बुंलांदों जे बर' हारिया गेरेमसा जानांगौ, बुहुमाव मोनसे बयजोंबो सिनायथि जानाय हारि जानांगौ। दा जों बयजोंबो सिनायथि जानांगौबा जों सोलोंथाइखौनो आवगोल खालामग्रोनांगौ। दा जोंनि बिटिसि ओनसोलाव जों हिसाब खालामदों थांनाय 6 बोसोर आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलन, बेवहाय जोंनि फरायनाया गासिबो बायग्रबलांजोबदों। जों एसिएस अफिसार मोननो हायाखै, डक्टर इन्जिनियार मोननो हायाखै। दा जोंहा सान्थि परिबेस फैदों हिसाबै जोंनि बे फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लाहोनायाव जोंनि बिपिएफ सरकारा दिनै सापर्ट खालामगासिनो दङ आरो बेबायदिनो जों सापर्ट खालामलांबाय थागोन। जोंनो हिउमेन रिसर्स नांगौ, जोंनो बिटिसिखौ दैदेननो हाग्रा, बिटिसिखौ सालायनो हाग्रा, जोंनो अफिसार्स नांगौ, डक्टर नांगौ, इन्जिनियार नांगौ। दा बेखौ फुलफिल खालामनो, बड'फानि सिमांखौ मोगथाङाव महर खालामनो जाफुंसार होनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दासिम साबैसे फरायसाफोरनो होनाय जाखो नोंथांमोना? दासिम जोङो जोंनि तथ्य बादियै 15-20 जनसोखौ होखांबाय। माखासे तथ्य जोङो दंबावो आरो दा जोङो नैबे सप्तानि गेजेराव खमायाव जोङो 40-50 जननो होनाय जागोन। जों अलरेडि डाटा कालेक्सन खालामबाय आरो बेबादिनो जोङो गरिब दुखिया मानसिफोरखौ मदद होनाय, बेनो जोंनि उद्देश्य आरो लक्ष्य आरो जोंनि सुबुं सम्पदखौ जोङो फिलआप खालामनाय, बेनो जोंनि उद्देश्य। जाहाथे जोङो 10 बोसोरनि उनावहाय बिटिसिखौ खुद जोङो जाहाथे सालायनो हायो, जाहाथे जोङो गुबुननिफ्राय अफिसार लाबोनांनाय, डक्टर लाबोनांनाय, इन्जिनियार लाबोनांनाय जाहाथे जाया। जोंनि गेजेरनिफ्रायनो बिटिसिनि जोंनि नागरिकफ्रानो अफिसार, डाक्टार, इन्जिनियार, डाइरेक्टर, सिएइचडि जानानै जाहाथे सालायनो हायो, बे उद्देश्यखौ लानानै जों आवगायगासिनो दङ। दिनै बे न'खराव फैनानै बेसेबां रांखौ नोंथांमोना मदद होदों? बे न'खराव फैनानै जोङो दिनै 2 लाख रां दिनै बे होफैनाय जादों। खारन बिनि एमबिबिएस फरायनाया अलरेडि 2.5 बोसोर थांखांबाय, बाखि 1.5-2 बोसोरसो दंबावो। दा बेखौनो आद्रा थानाय खरसखौ एसे मेकआप खालामनो थाखाय बिथांनो दिनै 2 लाख रां होनाय जादों। जोङो जायगा नायै जायगा बा न'खरनि अबस्थाफोरखौ नायनानै दिनै होनाय जादों। सोरनोबा 5 लाखबो होनाय जादों, खारन देग्लायसो स्टार्टिं, सोरबाया एडमिसन लानोबो फैसा गैया। दा एडमिसन लानायनि जोंनि जानायनि लोंनायनि फिसनि दा गासिबो लानानै सोरनोबा 4 लाख, 3 लाख, 2 लाख एसपार माने कन्डिसनखौ नायनानै बेबादि भेराइ खालामनाय जादों आरोखि। बयनोबो समान होनाय जायाखै। जिहेतु कर्सआ सोरहाबा 1 बोसोरल'सै, सोरहाबा 1.5 बोसोर, सोरहाबा 3 बोसोर, सोरबा जास्ट स्टार्ट खालामदों। दा बेफोरखौ नायनानै जों बेफोरखौ थिरांथा लानानै खालामनाय जादों आरोखि। दा ससियेल मिडियायाव नैबे बाथ्राखौ जे सावरायबाय थानाय जादों बेरेखा दोलोनि फारसेनिफ्राय, जे जेबो बिथांखि गैयालासेनो माबोरैहाय फरायसाफोरनो बेबायदि होनो हाफेरनो? बिथांखिनि बाथ्रा जोंना जाबाय इउपिपिएलनि बादि अमा मिशन, बोरमा मिशन, दाउ मिशन, मैखुन मिशन बिदिनि खोथा गैया। जोंना उद्देश्यआ मा बिटिसिखौ जौगाहोनांगौ, मिशननि बाथ्रा गैया। बे बड'फानि सिमां जोंना बेखौ फुलफिल खालामनाय, जे बर' हारि गेरेमसा हारि दानांगौ। दा गेरेमसा हारि जानोबा जोंनि गथ' गथायखौ जों जुदि सोलोंथाइ होनो हायाबा, सोरबा बेफारि मानसिखौ बेफारि खालामनो जुदि एनकारेज खालामनो हायाबा, जोङो बोरै गेरेमसा हारि जानो, बोरै आदर्श बिटिसि जानो? ओंखायनो बेरेखा दोलोआ गावसोर मा मिशन लादोंमोन, गावसोर फेल जालांबाय। गावसोर फेल जानायखौ मास्टारखौ दाय होबा जानाय नङा, नङा होमबा? सासे टिउसन मास्टारखौ टिउसन लाबाय, मेट्रिकआव अंक'आ लाथिख' जाबाय। दा बेखौ टिउसन मास्टारखौ दाय होगोन ना गाव फरायैखौ दाय होगोन बिथांमोनहालाय? दा बिदिनो जादों इउपिपिएल सरकारा। बिथांमोनहा जेबो माने मोनसेबो मिशन साक्सेस खालामलांनो हायाखिसै, बरंसो थगायलांबाय। बिथाङा माने बुंदोंमोन सुपार 50 खालामनानै डक्टर इन्जिनियार खालामलांगोन, बासिराम बर'नि नामाव फेल'शिप होगोन मागोन होननानै रावनोबो होलाङाखिसै। दिनै सुपार 50नि नामावबो रायजो राजाफोरखौ थगायलांबाय, फरायसाफोरखौ थगायलांबाय। दाउ मिशन, अमा मिशन होननानै फैसाफोरखौ लुथिनानै जालांबाय। दिनै नलेज फेस्टिभेलनि नामाव, दिनै माने ISPL गेलेनायनि नामाव, दुरान्ड कापनि नामाव कौटि कौटि थाखा बिथांमोना लुथिनानै जालांबाय। दा दिनै जों मोजां खामानि मावनायखौ बिथांमोनहा नायनो हाया। माने बिथांमोनहा ओरैबायदि मेगन गोसा मानसि, जाय मेगन गोसा मानसि मालायनि जौगानायखौ लुबैया। दा बे मेगन गोसा मानसिफ्रा दिनै जों इउथ बिपिएफनि खामानि मावनाय, हाग्रामा सारनि जे आदर्श निथि, बेखौ दिनै मेगन साबाय थादों। मेगन साग्रा मानसिया जेब्लाबो उन्नति जाया। नायबानो जाबाय नों मोनसे गामियाव जुदि सोरबा सासे मानसिफ्रा खालि सोरबा सासे मावनायखौल' उमुगा एरखम जाबाय गाव जेबो मावा, बे मानसिया उन्नति जाया। थिग बेबादिनो इउपिपिएल दोलोआ दिनै जोबस्रांनाय लामायाव फैबाय। बे जुदि एबार बाइ इलेक्सन जायो, बिथांमोना हयथ' 10-15 हाजार भटथ' बहा मोननो, 150ता भट मोनगोन ना मोना, बे मोनसे दिनै जानानै दं आरो मालाय। दा ग्राउन्ड लेभेलाव दा बयबो जोंनि जे अनसुंथाइ होनाय
बेखौ मोजां मोनजोबदों रायजो राजाफ्रा गरिब दुखियानो होदों जों दा बेवहाय सोरबा UPPL BJP TJP बिदि जोंना जेबो बे माबा गैया कम्पारिटिभ माबा गैया जोङो जाय गथ'आ मेधाबि मेलेम गोनां डक्टर इन्जिनियार फरायनो थांबाय बिथांमोनखौ जों हेल्प होगासिनो दं UPPL बादि बै नांगालनि मानसि मानि मानसि जोथ्रोदनाय दरखास्त'खौ गारहरनाय बिसिनानै गारनाय जोंनाव बिदि गैया जोंना मा BTCआ डेभेलप जानांगौ बयनिबो फिसाफ्रा रोंनांगौ जोङो वेल इकुइप्ड जानांगौ BTCआ सेल्फ सास्टेइन जानांगौ बेसो जोंनि उद्देश्य